हेल' लोगोफोर बयबो बरायबाय आंनि इउटुब चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै आं भिडिअ खालामिया गोबाव जाबाय आंनि भिडिअआ बिदिनो गोबावजोंसो फैखायो खामानि मावनानै जाग्रा मानसि नालाय सम मोना बिदि भिडिअ नांखाबाय थानो थ' जोंहा दाख्लै गामियाव जालांनाय एसे जानाय लोंनायनि माबा प्रग्रामफोर जादोंमोन बेफोरखौनो आं भिडिअ खेबदोंमोन दा बेखौनो ससेब्लाबो नोंथांमोननो दा दिन्थिलांनो नागिरदों आरोखि भिडिअखौ थ' नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा नायलांबाय थाबानो जाबाय थ' लेट्स गो लोगोफोर Kita pun dulu ya. Nah, ada siap deh. Kalau waktu sakit dia aja bisa selesai galjo. नहीं waktu sakit dia galjo. वो फोक नहीं अच्छी वो हम लोग का बुरा था खा लो Akan mana dia? डायलॉग मारी हो ना ओए आंगा डायलॉग को मारी दिया डायलॉग को ना मारी आता Mama Negro. Hipuk tu ni message nakar. Hai sung. Live apa? Live apa mambung? Kopikan ke bab dari Malik. Ini Malik nyata. Ya kopikan ke bab Malik. Hai minum sudah, minum. Go dan go hukum beda. Hah? Oi. Dan hukum beda. Lain dong abia. Mama, kalau udah. Pas ngelangin. Nang sana ada. Sini mama sanggup. Ini video bikinnya लोगोफोर उनाव लोगो मोनसिगोन गोदान भिडिअजों लोगोसे थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव अननानै आंनि चेनेलाबो जाहाथे ग्र' जायो अब्लासो आंबो भिडिअ गोदान मोजां लाबोनो नाजागोन आरो गोसोआबो रंजाखांगोन जे भिडिअ गोदान लाबोनो थाखाय थ' दिनैनि थाखाय